जोंना बाथौ धोरोमा जाहैबाय बर' हारिनि गुदि धोरोम। बेसेबां हाजार, बेसेबां लाख, बेसेबां खौथि बोसोर सिगां बाथौ धोरोमखौ बर' माहारिया आजावदोंमोन बा सिबिजेननो लादोंमोन बेखौ रावबो बुंनो हाया, मिथिया। बाथौ धोरोमा धोरोमल' नङा, बे जाहैबाय बर' हारिनि सिनायथि, बर' हारिनि बिखा बिख्लो। बाथौ गैयाब्ला बर' गैया। बर'नि जे हारिमु, बर'नि जे दोरों, बर'नि थांनानै थानाय, जानाय लोंनाय गासिबो जोंना बाथौ धोरोमावनो बेरखांदों। बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो जे इसोरखौ मोनदांनो हायो। जोंहा जे मोनबा तत्वफोर दं, मोनबा सान्थौफोर दं, बेफोरखौ जों मोनदांनो हायो बाथौ धोरोमनि गेजेरजों। बेखौ दिनै गुथि जोंहा दायनिमारि संकस खेराइ जे बेयाव फोरबो फालियो, बेजोंहाय बेरखांहोनो हादों। बेयावहाय गोबां सुबुंफोर, गोबां जोंनि बाथौआरि भक्तफोर आरो जायफोर बाथौआरि भक्त नङा बिसोरबो जों नुजाफैदों। बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां लक्षण। जोङो नैबे दायनिमारि जे बाथौ खेराइ गुथि खेबनि थाखाय जाबाय आरो बियो दिनै नैबे दायनिमारि बान्दो खाथियाव चौधुरी घाट होननाय जायगायाव जे बे जिनिसा जायो, बेखौहाय जौगाखांहोनायनि बिबाना जोंनि सरकारनि, जोंनि समाजनि, जोंनि साफ्रोमबो बर' फिसानि। गतिके लासै लासैनो बे ओनसोलखौ जों जौगाखांहोलांनानै जोंनि बर' माहारिनि गेजेरावल' नङा, गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव नैबे जोंनि बाथौ धोरोमनि प्रसारा जानांगौ। जोंनि बड'लेण्डआवल' नङा, आसामल' नङा, बेंगलल' नङा, भारतल' नङा, सारा पृथिबियावनो जोंनि बाथौ धोरोमनि प्रसारा जानांगौ। बाथौ धोरोमा प्रसार जायोबा बेयो जाहैबाय मिथिंगाखौ बिथा खालामनानै सिबिनाय मोनसे धोरोम। बियो हारिमुखौ बिथा खालामनानै सिबिनाय मोनसे धोरोम। जोंनि दोरोंखौ बिथा खालामनानै सिबिनाय मोनसे धोरोम। आरो बेयाव जोंनि गोजामसिन सोदोमस्रिनि जे बेरखांनाय दङ, गोजामसिन जे सुबुं सोदोमस्रि, बे सोदोमस्रिखौ बेनि गेजेरजों जों मोनदांनो हायो आरो बेनि गेजेरजों जोङो नोजोर बोनो हायो आरो बेनि गेजेरजों जोङो सोलोंनो हायो। बेनि थाखायनो जों साफ्रोमबो दिनैहाय बाथौ धोरोमखौहाय सिबिनायाव, बेखौ प्रसार खालामनायाव, बेखौ फेहेरनायाव, फुवारनायाव आरो सारा मुलुगावनो जाहाथे जोंनो बाथौ धोरोमनि सान्थौ सानस्रि बेखौ जोङो सुबुंफोरनो होनो हायो, मोनदांहोनो हायो आरो बिथांमोननो लाहोनो हायो। बेनि थाखाय जोङो खामानि मावलांनांगौ। रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनो लुबैदों, जोंनि बाथौ धोरोमा जाहैबाय जोंनि गोजोनखौ लुबैग्रा मोनसे धोरोम। बाथौ धोरोमा जाहैबाय जौगानायखौ लुबैग्रा मोनसे धोरोम। बाथौ धोरोमा जाबाय आबाद मावनायनि मोनसे धोरोम। जोङो सैथो लामाजों बोरै थांनानै थानो हायो बेनि मोनसे धोरोम। बेखायनो बयबो जाहाथे बाथौ धोरोमखौ आजावो आरो बाथौ धोरोमखौ आजावनानै जोंनि सैथो लामाजों हान्थिनायजों लोगोसे गोजोननि लामाजों हान्थिनाय, जौगानायनि लामाजों हान्थिनाय आरो गियानखौ हास्थायनायनि लामाजों हान्थिनायाव जाहाथे बयबो आगान सुरो, बेखौनो खावलायहरनो लुबैदों। गामाखालि बोसोराव खुंनाय बादिनो देग्लायबो बे संकस बोराइ दैसा सेराव बे हाबाफारिया जादों। देग्लाय सानथामनि हाबाफारिमोन। दिनै बिनि जोबथा सान, बेवहाय गेवलां मेलनि हाबाफारिमोन। जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै UPPL राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा नुजाथिफैनानै बे बेसेन गोसा बिबुंथि लाखिफैदों। बिथांजों लोगोसे UPPL दोलोनिनो आरो गुबुन सासे गाहाय नेहाथारि समनाथ नार्जारि आरो गुबुन गुबुन माखासे राजखान्थि दोलो जेरै BJPनि EM रेवरिया नार्जारि बिथाङाबो बे हाबाफारियाव नुजाथिफैदों आलासि महरै। जों जोबोद गोसो गुदुङै बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोनहा बे संकस खेराइयाव जारिमिन माबा मोनसे सुजुनो हायो नामा बेखौ बयनिबो हेफाजाब बिथांमोना खावलायदों। आरो जों मिजिंथिदों रायजो राजा, आइ आफा बयबो गोरों गोरा ज' जानानै बे संकसआव जारिमिनारि माबा मोनसे गोजोर गायसननायनि मोनसे हाबाफारि जों लानानै बेखौ जाफुंसार होनायाव आं सानदों बेवहाय बयबो मदद खालामगोन। दिनैनि बे गेवलां मेलाव बिसेस भाबै जारिमिनाव जि संकस खेराइनि बाथ्रा दं बेखौनो बेवहाय बुरखांनाय जादों। मैयानि जि सावरायमेल जादोंमोन बेवहायबो बे जारिमिनाव लिरनानै गालांनाय संकस खेराइनि बाथ्राखौनो बेवहाय रायखांनाय जादों। गमामायैनो बे संकस बोराइ दैसा सेराव गोदोनि जारिमिनाव मख'नाय बादिनो गोदोनि राजा महाराजाफ्रा दावहायाव थांनायनि सिगां जेन' दावहायाव मोजाङै मोजां देरहासार जाफुङो बिनि थाखाय बेवहाय खेराइ होदों होननानै बेवहाय लिरनाय दं। थिग जोंबो दानि बे समाव जोंबो दुलाराय मुलुगनि बयबो गोजोननि थाखाय आरो बाथौ सिबियारि बर' रायजो राजा बयनिबो गाहामनि थाखाय जों बेवहाय दिनै
खेराइ होबोदों आरो दिनै जोंहा दा मोनायाव खेराइ जागोन। बे खेराइनि गेजेरजोंनो जों सानदों मुलुगनि बयबो गोजोन थानायजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव जि गुलुं गुजुं जानाय सेरखाय बेरखाय जानाय एना एनि जानाय बे जोबस्रांगोन आरो बर'आ खौसेयै गोजौ थाखोआव जों जि मोनसे जारिमिन सुजुना गालांनाय गोदोनि जि बिथा बेखौ सोरजिनो हागोन। जों गमामायैनो बुंनांगोन बेवहाय जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादाव गोबां माखासे जिल्ला आफादफोर दङ। थिग बेबायदिनो जेरै कार्बि आंलं, धेमाजि, बिश्वनाथ बिनिफ्राय जागायनानै ओरै सोनाबहा बे गसाइगाव जिल्लासिम जोंनि गोबां जिल्ला दङ। बे गोबां जिल्लानिफ्राय जों जेराव 15 जन 20 जनल' फैबाबो जायो होननानै बुंनाय जादोंमोन, नाथाय जों मिथिनायाव 30, 40, 50 गंसे जिल्लानिफ्रायनो फैदों। दिनै जों बुंनांगोन चिरां जिल्लानिफ्राय 100निबो बारा दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बेवहाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि मासिनिफ्राय आं बयखौबो बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लाफैनायनि थाखाय आलासिजों लोगोसे गासैबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावदों।